খাও ইয়া টেস্টি টেস্টি ইয়াম্মি चलो चल चल स्टार्ट करो बिराद गोरा बे लादुआ माने अरनो हाया आरो आं 1 घन्टासो लांगोन खाओ खाओ नो ट्राई करो एक बार ट्राई करो मैंने मजाक बना 1 सेकंड 1 2 3 जोर लगेगी गुड गुड खुलुमबाय लोगोफोर फिन खेबसे आंनि चेनेलाव बयखौबो दायो आङो गारिनिफ्राय स्टार्ट खालामबाय नैयो आं दा थांगासिनो गवालपारा इयावहाय एसे मा होनगोन लायो नायलांबाय थाबा मिथिगोन मायाव थांदों आङो दा बाखिखिनि जोंनि गारियाव जिखिनि दोङो लिसा आरो इथिं जोंनि मेम दोङो आरो बायदेव गासिबो साहा लोंनो थांदों दायो बिसोरो फैयाखै आं साहा लोङा नालाय बारा एकदम लोंनो हाया आङो साहा बेखायनो आङो गारियाव जिरायनानै आं भिडिअखौ स्टार्ट खालामबाय ब्लग बानायसे साहा लोंनाया फैबायनो अरेन्ज भी मिला साहा लोंनाया सफैबाय दा स्टार्ट खालामसिगोन जोंनिया नै स्टार्ट এলাও দিলে যে এখানে স্টার্ট করিলে নহলে তো মই নকৰিলে হয় না লিসা এলাও দিলে ন কৰিব পাৰে বুলি কৈছে এখানে মই কৰিলো কি হল নেকি जों सयजन नालाय आन्टिया एसे माबा गोबायो दां ओंखायनो साइडआव जायगाखौ चेन्ज खालामगासिनो दङ सफैबाय जोंफोरो बे मेमनि मा टिं टिं Dibuat biar, ada kasih fregasinya. itu মানে একদম পিওর হেৰি হয় অলপমান এটা হেৰি পাব স্মেল এটা থাকে কিন্তু হলেও আপনি সুগাৰৰ কাৰণে ভাল So now haben sie eating kitchen. Ganti dah, ganti cepat.
लाखि होगासिनो दायो ओमफ्राय आङो हाबहैनो मोनला परियाल सिनाखि जागासिनो बिथिं आसु येते जा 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 बारो मोनो डागर मोनो दामताते मोनो डागर ब्लगारे जों सफैबाय ओमफ्राय दा साहा लोंनो थांनो नागिरदों वाशरुम हारि खालामखांबाय आरो जोंफोर दा साहाखौ बिथिं माबादों इयाव साहा लोंनोसै जानाय लोंनायखौ बाहेराव माबाना होदों अ इयाव गासिबो साहा लोंदों ने के जागालाय बेयाव गासिबो साहा लोंजोबदों दायो नै फैनाय लोगो लोगो साहा लोंबाय गासिबो जोंफोरना मा जादों मिथिबाय जोङो ना बिथिंनि सिनाय मोनो ना बिथिंनि सिनाय मोना रावखौबो सिनाय मोना जों बेखौनो मिनिगासिनो दङ ना नहीं बोल रहे मैं मतलब नाइस मतलब बहुत साइड का हम लोग नहीं पता है ना नेम को पता है वो बात बोल रहा है मैं साहा लोंनो थांनाया जागा गैया ओमफ्राय जों जिरायफिनबाय ओमफ्राय बिथिं लिसा दङ लिसायाबो साहा लोंनो नेगासिनो दङ आलासि जिरायगासिनो दङ बेयो जाहैबाय मेमनि परियाल आरो मेमनि बिमाखौल' जों सिनाय मोनो आरो बेलेगखौ जोङो सिनाय मोना आरो हासबेन्ड थिंनिखौथ' खायफाखौ सिनाय मोनो खायफाखौ सिनाय मोना ओंखायनो आङो खायसेखौ लानाय जाबाय खायसेखौ दिन्थिनाय जायासै आरो पिठा मोनजासिगोन नै सायाव सबायजों Oh, ini tuh sadi bu. Aku udah mau Cow. Yeah, tasty, yummy. nó tôi bằng chứ चलो स्टार्ट करो बिराद गोरा बे लादुआ माने अरनो हाया आरो आं 1 घन्टासो लागोन खाव ट्राई करो एक बार ट्राई करो मैंने मजाक बना 1 second 1 second 1 2 3 ये जोर लगेगी good जों साथामखौल' नुबाय थासिगोन जों साहा लोंखांना फैबाय दायो जिरायगासिनो दङ नै पान जाबाय ओंखाम जायाखै खिन्थु पानजों जानाय लाल पान बयाव खायसो तामुल खवानाय अकल पाना गोदैया बेयावहाय मेमा देलायगासिनो दोङो नै मेमखौ आसान गानहोगासिनो दङ हाबायाव ओरैबायदि मोजाङै देलायदों खिन्थु दिनै जास्ट ओंखाम जाहोफैनाय गावनि परियालखौ लानानै बेयावहाय जों फैफादों दिनै मेमा बिदि गाननानै रेडि जाबाय नै फाइनाल लुकखौ दिन्थिबाय हाबायाव ओरैबायदि मोजां देलायदोंमोन खिन्थु हाबायाव आङो गैयामोन नालाय बेखायनो दिन्थिनाय जायासै
दिनै बेखौनो ओंखाम जाहोनायाव जोंखौबो लांफानायखाय आङो सर्ट भिडिअ'है एसे मेम'रि लाखिनाय जाबाय आरो খাব চাগে অঁ নাই খোৱা নাই অঁ বাটটো চলাই দিওঁ प्रग्राम जोब्बाय लोगोफोर दा जोंफोर थांफिनगासिनो दङ मोनालायबाय प्रग्राम थानायावथ' मोनाखागोन ना लोगोफोर दा जों थांगासिनो मोनाब्लाबो गान खोनासङै सङै स' नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनगोन बाय बाय